बबेनि बाजैया लाना खारनि र' ओंखायनोथ' बबेनि बै माबा सान्तिपुरनि नोंसोर लाजिया नामालै ओइ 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 बाजै नालाय आं एसे नै जों गामियाव हिनजाव लाना खारनो नागिरदों बिथाङा आं बिथांनाव माबा माबि सोंनि नायलांबाय था नोंसोरो बबेनि ओइ बबेनि बबेनि Video pun dah kalah. बबेनि हो Video pun dah kalah sen kadang. बबेनि नोङो मानसि गरमलै Lajar dengar. गोन खनसे Macam kami pun dah. केमेराल' नायनाङा एक्सन केमेराल' नायनाङा Aisyah, gua tangkap nama. Kayak ada. बिगार देलाय एक्सन गाहायाव नायनाङा बेखौ Ayo, gua tangkap nama. Nama mana? दे गाबदो दे Heser, nanggu siang kau sepost tu ya. गैजारों इफोरखौ Nama mana? Cepat. एक्सन डायलगा Mana? हे इसोर Dia nak yang kini. Deh. Laksana. दे गाबदो दे Aisyah, nunggu gua tangkap. Nama mana? दे बिदिनो दे एक्सन जुगामि नों मोजां जाफिनबाय एफा गोबाव बहा दंहैयोमोन नों Dadang dengan kau. दे एक्सन जुगामि फै आं नोंखौ लांफिनसै Dadang dengan kau. 액션! 따당 해놓고 저희 주감이 방금 불랑 킹씨 एक्सन उम्र सारी